मोनबा इशु दङ मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारी आरो 5 आदार्स बिथांमोननि रिलिज आरो जुबिन गार्गनि बिनि न्याय खनसे नङा खननै खननै नङा खनथाम नङा बार बार केन्सेल जाबोगासिनो। खुलुमबाय मानगोनां रायजोफोर, गोजोन मोनाबिलिनि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। थांनाय 25 फेब्रुवारि हठात मैया एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी सारनि सुप्रिम कर्टआव मैया हियारिं जानो गोनांमोन। बेखौ डक्टर अनजालि दैमारी मेमआ गावनि फेसनि गेजेरजों फोसावनानै होफैदों। नाथाय दुखुनांथाव खोथाया बेसो जे थांनाय 29 जानुवारियावबो समनि आंखालाव हियारिं जायाखिसै, मैयाबो समनि आंखालाव जायाखिसै, फावसायनानै दिनै खनसे डेट होबावदों। दिनैबो जागोन ना जाया बिनि कुनु गेरेन्टि गैया। गोजोनथाव खौराङा बेनो जे फैगौ 7 मार्चआव सार रन्जन दैमारीखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि आसामनि चिफ सेक्रेटारियेटखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होनायनि खोथा होदों इउपिपिएलनि मावथि एमसिएलए राकेश ब्रह्म सारा। फैगौ 7 तारिखआव मार्च दाननि जोङो गुवाहाटीयाव जोंनि आसामनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनो थांगोन आरो बेवहाय जोंहा किसुमान जोंनि बिटिसि ओनसोलनि जि समस्या बिखेखकरि रन्जन दैमारी बिथांनि जि रिलिज बेखौ लानानै थांनाय इउपिपिएल सरकारा अमित शाह बिथांजों गोबां सावरायदोंमोन आरो बहुतखिनि डेभेलपमेन्ट दंमोन आरो दानि सरकारा जिहेतु जोंनि इउपिपिएलनि पार्टिनि खोथा जेबो खोनासङा, बेखायनो चिफ सेक्रेटारि बिथांनियाव जों मेम'रेन्डाम हैगोन। मोनबा इशु दङ मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारी आरो 5 आदार्स बिथांमोननि रिलिज आरो जुबिन गार्गनि बिनि न्याय आरो डिप'र्टार्सनि जि समस्या, जि मुसलमानानो हक बा बाङालियानो हक, जि जोंनि डिप'र्टार्सनि समस्या बेखौ थाबै माने फोजोबनांगौ। आरोबाव जि थांनाय समाव जि एसआर जानानै थांबाय जोंनि बिटिसि हालामाव गोबां मुसलमानफ्रा बेवहाय अबजेक्सन खालामदों, बिथांमोना लिगेलि रियेलथार बिथांमोना बेनिनोखा, गतिके बेखौबो बोरैबाहाय रिभिउ खालामफिननो हायो नामा, जिहेतु एसआरनि प्रक्रिया बन्द, थेवबाबो बेखौहाय माबाफोर लामा दं नामा रिभिउ खालामफिनजानो आरोबाव बिटिसि पार्टखौ जों बेखौ फोरमायनो थांनो नागिरदों। जोङो लाइमोन गांखंआ आरोबाव मोनसे थांखि लाबावदों जे फैगौ 2030आव जे बिटिसिनि गोदान इलेक्सन जागोन बेवहाय 10टा जि जोंहा डिस्ट्रिक्ट दङ, बे 10टा डिस्ट्रिक्टआव 10 जन जोंनि लाइमोननिफ्राय बेवहाय एमसिएलएनि प्रार्थी जों मोननांगोन। बेखौहाय जोङो दिनैहाय पेरेन्ट बडिसिम गांसे लाइजाम लिरदों। बेखिनि हाबाफारिखौनो लानानै जों बेवहाय सावरायदों।